बैसागु बोथोरनि रंजानायखौथ' माबेबा मोनसे रंजानायजों रुजुजाखाया। दा गुबै खोथाया जादों जोंनि समाजाव देग्लायनि बैसागु फालिनाया बर' समाजावहाय आंनि नोजोराव आं दा 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन जाबाय बैसोआ। आंनि मोनदांनायाव देग्लायनि बैसागुआ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जादों। बेफोरबायदि बैसागुखौ जोङो जुदि खुंलांबाय थायोब्ला आंहा फोथायनाय दङ आसामिस बिहु डान्सआ जुदियो देग्लाय गिनिस बुक अफ रेकर्ड खालामदोंब्लाबो दिनैनि जोंनि बैसागु फालिनायजों समान मुलुगनि बैसागु बा मुलुगनि हारिमुआ जोंजों फेर फाथिनो हाया बायदिखौ नुनो हमदांनो हायो। बैसागु आरो दोरोङारि दामनाय देनाय मोसानायनि गेजेराव बिनि सायाव मा बुंगोन सार? जोंनि गेजेरावहाय मोनसे मिसकनसेपसन होदों मानसिफ्रा। बबे समनिफ्राय बियो जाबोनाय आं बुंनो हाया। बर'नि जा दामनाय देनाय, बर'नि जा बैसागु मोसानाय बा रंजालि बैसागुखौ फालिनाय बा जोंनि हारिमुखौ लुखांनायनि दाखांनायनि बेलायाव जोंनि जा हाबाफारि बेयो एक्सुवेलि धोरोमजों सोमोन्दो थाया। गोबां मानसिया ओरैनो बुंनो हामा, एक्सुवेलि जों राजखान्थिगिरिफ्रा बुङोब्ला एसे उसुबिदा जायो। जेरै ख्रिस्टियान धोरोमाव बिदिनो बेनिफ्राय माखासे धोरोम दंबावो, ख्रिस्टियाननि अनगायैबो आं मुंखारिला। माखासे धोरोमफ्राव दिनै बर'नि जा रिंगु दामसा, बे रिंगु दामसाखौ धोरोमनि रिंगु दामसा होननानै बुंनो नागिरो। जुदि बर'नि रिंगु दामसाया धोरोमनि रिंगु दामसाब्ला बै गोदान मुगानि जेसेबां माने रिंगु दामसा ओंखारदों बे रिंगु दामसाया मा, बेखौ जोंनाव मोनसे कुइसन फैयो। ओंखायनो माहारिनि जिखुनु रिंगु दामसायानो धोरोमनि रिंगु दामसा जानो हाया। बे माहारियारि रिंगु दामसा, बे माहारिनि मोनसे नेरसोन, जायखौ लानानै जोङो हारि हिसाबै दुबगांनो हायो। गतिके हारिमु आरो रिंगु दामसानि गेजेराव जेबो फारागथि गैया। मानोना सान्थौगिरिफ्रा बुङो रावा जोनोम जादों मिथिंगानि जा सोदोब, बे सोदोबखौ खोनानानै, आरो बेफोरबायदिनो देंखोआबो जोनोम जादों मिथिंगानि सोदोबफोरजों सोमोन्दो थानानै। गतिके बे सोदोबखौ लानानैनो रिंगु दामसानिबो जोनोम, बे सोदोबखौ लानानैनो दिनै हारिमुनिबो जोनोम। बेवहाय खुनु डिफारेन्स गैया।